खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनास्रि गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बङाइगाव आरो डिब्रुगड़ जिल्लायाव जिल्ला बेंगिरिया जर'खा एसअपि फोसावदों। चिरांनि बिजनियाव पुलिसआ अबैधयै आदार मिरु सालायखोमाग्रा दायनिगिरिखौ हमदों। आरबनि राजथावनि आबु धाबियाव ड्रन गाग्लोबनायजों 3 सुबुंनि जिउ खहा आरो 6 जोखोम। लावखार ओंखाम जानो थांग्राफोरखौ इनायै गाग्लोबदों। बाक्सायाव मुफुरनि गोथै सह बोखांदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आथिखालाव आसामनि मोनफ्रोमबो जिल्ला एबा खना खनला जेरावबो कर'ना पजिटिभनि गाग्लोबनायखौ नोजोर होनानै बङाइगाव जिल्ला आरो डिब्रुगड़ जिल्लानि जिल्ला बेंगिरिमोनहा गावबा गावनि जिल्लायाव आसाम सोरखारा फोसावनाय एसअपिनि अनगायैबो आलादा आलादायै एसअपि फोसावदों। बङाइगाव जिल्लायाव रासुवा जायगा एबा हाबा खेराइ एबा जायखिजाया फोरबोआव बाहागो लानोब्ला गासै 100ल' मोननैबो द'जनि भेक्सिन लाखानायासो बाहागो लानो मोनगोन होननानै जिल्ला बेंगिरिया बिथोन फोसावदों। बेनि अनगायैबो डिब्रुगड़ जिल्लानि जिल्ला बेंगिरिया फोसावदों दि मोनानि 9 बाजिसिमल' हाथाइ एबा गलाफ्रा गेवनानै थागोन। लोगोसे बयबो भेक्सिन लानाय जानांगोन आरो हाथाइ बाजारावबो मोनसे जायगायाव एबा गला मोखाङाव 5नि बांसिन थुबुर थानो मोननाय नङा। लोगोसे बयबो मास्क गाननांगोन नङाब्ला पुलिसआ बिसोरनि बेरेखायै राहा लागोन होननानै मिथिहोदों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमा बेन्दोंआव बलांगुरि थानानि बेंखनाव 3 नं खोला माख्रा गामियाव स्रोदै सालायखोमानाय आधार कार्ड मिरुआव पुलिसआ हरखाबै सिग्रोमनानै सासे सुबुंखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय सुबुंनि मुङा बरपेटा जिल्लानि हावली थानानि बेंखनाव थानाय खोला हावलीनि थागिबि आब्दुल कालाम आजाद होननानै पुलिसआ सिनायथि होदों। पुलिसआ बै जायगानिफ्राय गंसे कम्पिउटार, प्रिन्टार मेसिन, फिंगारप्रिन्ट मेसिन, स्केनार, गंसे लेपटपबो जब्द खालामदों आरो लोगोसे AS15F6136 नम्बरनि गंसे सिटि 100 बाजाज बाइकबो हमनो हादों होननानै बलांगुरि थानानि आइसि SI हितेश कलिताया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। बेनि अनगायैबो बे खामानिखौ गासै 3 सुबुङा बरपेटा जिल्लानि आइडिखौ बाहायखोमानानै आधार कार्ड मिरु गायसंदोंमोन आरो बै आधार कार्ड मिरुआ ग्राहकफोरनिफ्राय 1500 निफ्राय 2000 सिमहालागै रां लायोमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। आरब इमिरातनि राजथावनि आबु धाबि इन्टारनेशनेल बिरखं गाथोननि खाथियाव किउरियाफोरनि ड्रनजों गाग्लोबनायाव गासै 3 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 6 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। थैनाय सुबुंफ्रा 2आ भारतनि आरो सासेया पाकिस्ताननि नोगोरारि होननानै सुलुङाव फोरमायदों। बे जाथायनि सायाव आरबनि हाउथि मुंनि मोनसे थिउरि हानजाया सिमान लादों। मोनसे दुखुनांथाव जाथाय। बोसोर गोदाननि रंजानो थाखाय लावखार ओंखाम जानो थांनायावनो लामायाव माखासे दुथांफोरा गाग्लोबो। मख'जाथाव दि बरपेटा जिल्लायाव माखासे लावखार ओंखाम जाग्रा हानजाया बासजों दावबायनो फैनायावनो माखासे दुथांफोरा बास गारिखौ लाखिना बास सिङाव हाबना लावखार ओंखाम जाग्राफोरनि सायाव गोख्रोङै गाग्लोबो। बे गाग्लोबनाय जाथायाव लावखार ओंखाम जाग्रा हानजानि सायाव गोख्रों गाग्लोबनायाव गोबांआनो गोब्राब जखम जादों। खौराङाव मिथिनाय बादिब्ला लावखार ओंखाम जाग्राफोरनि सायाव गाग्लोबग्रा हानजाया गासै 20 आरो बिसोर सिनथुलु गामि खाथिनिमोन होनना मिथिनाय जादों। बे जाथायनि सायाव गोख्रों राहा लानो बरपेटा पुलिस थानायाव गसर दैखांबाय। हाग्रानिफ्राय दासान्दि मुफुर मैदेर ओंखारबोनानै मानसिनि थाग्रा गामिफ्राव हाबफैनानै उरखार खालामफैबाय थानाय नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि खैरामारि गामिनि फल्ला दैमानि रुगुङाव मासे 1 बोसोर जानाय हिमालयान गोसोम मुफुरखौ माखासे अननाय गैयै दुथांफोरा खर' आरो आथिङाव इनायै जखम खालामना बुथारनानै फबना दोनहैयो। मख'जाथाव दि मुफुरफोरा माखासे सान सिगां मानासनिफ्राय ओंखारबोनानै माखासे ओनसोलाव हाबग्लुं फैदोंमोन आरो हाग्रा बिफाननि मावथिफोरा हमफिननानै आनजाद नायनायनि गेजेरजों
मुफुरखौ हाग्रा ओनसोलफोराव हगारना हैफिनदोंमोन। बेफोर मुफुरफोरानो फिन हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै मानसि थाग्रा गामिफोराव हाबफैफिनदोंमोन। बेखौनो दुथांफोरा हमना बुथारदों होनना सन्देह। खौराङाव मिथिनाय बादिब्ला बे जाथायखौ खोनानानै आनन्दबाजार पुलिस बिफानजों लोगोसे हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा खैरामारि पल्ला दैमानि रुगुङाव फबना दोनहैनाय मुफुर गोथै सहखौ बोखांहोयो। बेफोर जाथायाव लोब्बा थानाय दुथांफोरा खारखोमानानै दं होनना सुलुङाव मिथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।